बर' सावथुन मुलुगनि गेजेराव मोनसे मुंदांखा प्रडाक्शन रुमबां प्रडाक्शन जायनाखि गोबां बर'नि सुंद' सावथुन लाबोनानै बर' समाजाव रायजो राजाफोरनो गोबां मेसेज होबोबाय। दिनैबो रमेन दैमारि, जारिमिन सर्गियारि बिथांमोननि दिहुननायाव नन्दकुमार बर' आरो गुलजार आजिज बिथांमोना सुजुनानै रोजाबनाय बैसागु बोथोरा सफैलायबाय बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ रुमबां प्रडाक्शनाव लाबोनो नागिरदों। बेबादिनो रुमबां प्रडाक्शननि दैदेननायाव बैसागु बोथोरखौ नोजोर बोनानै दिहुनजानाय दोंसे मिलौदो बैसागु बोथोरा सफैलायबाय बैसागु मेथाइ मिउजिक भिडिअ एलबामनि शुटिंआ दिनैनिफ्राय जागायनानै सोलिगासिनो दं आरो मसलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय बोरिमुख आरो निकासि दारागाव बायदि मिथिंगाजों बुंफबनाय थावनिफोरावनो बे मिउजिक भिडिअनि शुटिंखौ लानाय जागोन होननानै बिथांमोना मिन्थिहोदों। लोगोसे बैसागु बोथोरा सफैलायबाय मेथाइनि मिउजिक भिडिअखौ बैसागुनि सिगांनो रुमबां प्रडाक्शननि इउट्युब चेनेलाव नुनो मोनगोनखौ देंखो होगिरि आरो सुजुगिरि नन्दकुमार बर' बिथाङा मिथिहोदों। मोजां मोनदों माने अखा बोथोरबोमोन ना ओमफ्राय शुटिं खालामनो होननानै मोनाखैमोन ओमफ्राय दिनैसो मेथाइया ना बैसागु बोथोरा सफैलायबाय। साबैसे दं नोंसिनिथिं नैबे खैजोनसो जागोनबा टटेल 20 दङ। रुमबां प्रडाक्शननि दैदेननायावनो जादों बे मिउजिक भिडिअआ। नोंथाङाबो गोदोनिफ्रायनो रुमबां प्रडाक्शनाव सासे मैखोमै फावखुंगुरि महरै बाहागो लादों माबायदि मोनबोदों बे रुमबां प्रडाक्शनाव हाबनानै? मोजां मोनबोदों फार्स्टनिफ्रायनो गासैजोंबो गोरोबना थानानै मोजां मोनदों। बिदिनो इयुनावबो बानायलांबाय थागोन रुमबां प्रडाक्शनजोंनो थाफाबाय थागोन। दासिम नोङो रुमबां प्रडाक्शननि अनगायै गुबुन प्रडाक्शनाव बाहागो लाफेरबाय दं? औ लाफेरबाय। मा फिल्माव? निहिर प्रडाक्शनावबो मिउजिक भिडिअ ओमफ्राय बिलिफां बर' मामोनथाय भिडिअग्राफिमोन खोना आदानि चेनेला इयावबो। दासिम नोंनि भिडिअआ मोनबेसे जाखो बुंनो हागोन? मोनबेसे जाखो? मिउजिक भिडिअआ मोननै जाबाय। रुमबां प्रडाक्शनाव रुमबां प्रडाक्शनाव दङ बिदिनो बुरजायैनो सानख'नो हालायलायला। माबायदि मोनदों दा नैबे समाव? दा मोजां मोनदों। नायगिरिफोरखौ मा बुंनो सानो नैबे भिडिअखौ लानानै? आसा खालामो गासिबो सापर्ट खालामगोन जोंनि भिडिअखौ गासिबो सापर्ट खालामगोन लोगोसे जोंनि रुमबां प्रडाक्शन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन। मेथाइ जागोन बियो रुमबां प्रडाक्शना बेखौ प्रडिउस खालामदों। सोर सोर रोजाबदों? रोजाबनायाव जोंहा सिंगार हिसाबै दङ नन्दकुमार बर' आरो गुलजारिस बर'। बेवहाय सोर सोर बाहागो लादों नैबे एलबामाव? बेयाव आङो एक्टर हिसाबै दङ आङो रमेन दैमारि आरो जोंहा दङ जारिमिन रामसियारि। एक्ट्रेस महरै जोंहा मीनाक्षी बर' आरो मीनाक्षी राभा। नैबे नोंथांमोननि एलबामखौ लानानै माबायदि आसा दं? दा जोङो बे भिडिअखौ लानानै रायजोफोरा एसे अनसायगोन होननानै जों सानदों। मानो होनबा एसे कनसेप्टफोरा जोबोद मोजां जादों आरो कमेडि लाइनाव फैगोन जोबोद मोजां जागोन होनना सानना लादों आरो। नोंथांमोना आगोलनिफ्रायनो रुमबां प्रडाक्शनाव गोबां भिडिअ बानायबोबाय। दासिम नोंथांमोननि भिडिअआ मोनबेसे जाखो? जोंनि भिडिअआ ओरैनो टटेल 23सो जाबाय आरो जों जोबोद मोजां जाबोदों। खिन्थु रायजोनिफ्राय माबायदि अनसायनाय? रायजोनिया दा रायजो राजाफोरा बेखौनो सानो दा जोंखौ एसे सापर्ट खालामलांगोन होननानै बेखिनिखौनो बुंनानै। नैबे समाव नोंथांमोननि रुमबां प्रडाक्शनाव गोदानै माबाफोर सर्ट मुभिफोर फैबावगोन नामा? सर्ट मुभिया फैबाय थागोन जोंनिया सम सम दा अखा बोथोरबो दा बैसागो बोथोरबो दा बानायनो सोलाबथ'वाखै आरो दा साननैसो उनाव फैगोन। दा नै मिउजिक भिडिअआ जोबबानो जों सर्ट भिडिअखौ लाना फैगोन आरो। नोंथांमोना सोरनि थुलुंगा मोननानै नैबेफोरबायदि रुमबां प्रडाक्शनखौ दैदेनबोदों? दा जोङो गासिबो टिमानो रुमबां प्रडाक्शननि टिमानो लोगो नांनानै गासिबो थुलुंगा होनायखाय जों बेखिनिखौ बानायदों आरो। गोबां भिडिअ लाबोनो हाबाय? गोबां भिडिअ लाबोबाय थाबाय आरो उनाव फैबाय थागोन बिदिनो भिडिअआ। साबेसे दं नोंथांमोननिथिं? जोंनियाव टटेल मथा मथि 25-20सो दं आरो गासै टटेल जों लोगो नांनानै बानायो। শুটিং চলি আছে এতিয়া बैसागु बोथोरा सफैलायबाय বুলি যিটো গান এইটো নন্দকুমাৰ বৰুৱা দাদাই লিখিছিলে আৰু সুৰ কৰিছিলে তেখেতে আৰু তেখেতৰ লগত মই কণ্ঠদান কৰিছোঁ। তেখেতেও কণ্ঠ নিগৰাইছে। এইটো তেনেকুৱা আৰু। কেনেকুৱা লাগছে বড়ো গীত? বড়ো গীতটো আগতেও গাইছোঁ। এনেকুৱা আৰু অনুভৱ মোৰ তেনেই আছে
আগৰ পৰাই যিহেতু বড়ো সংস্কৃতিৰ লগত মই জড়িত তেনেকৈ মই ভাল পাওঁ খুব বড়ো সংস্কৃতি এতিয়ালৈকে কিমান মান এনেকৈ গীত আপুনি বড়ো গীত গালে বড়ো গান বহুত বেছি গোৱা নাই যদিও যিখিনি গাইছোঁ আৰু মানে মোৰ মনত বহুত মানে আৰু বহুত মানুহবিলাকেও বহুত আদৰি লৈছে যেনে বড়ো সমাজে বহুত আদৰি লৈছে গানখিনি সেই মিউজিক ভিডিঅ' আজি যে শ্বুটিং কৰিছে সেই গীতটো লৈ কিমান আশাবাদী ৰাইজৰ আশাবাদী মানে যিটো গান আমাৰ যিটো গান এইটো আচলতে বহুত সুন্দৰ গীত যিখিনি কথা বা যিখিনি মানে সুৰ আৰু যিখিনি মানে আমাৰ মিউজিক কৰিছে গোটেইখিনি বহুত ভাল কৰিছে আৰু সেইকাৰণে মানুহবিলাকে আচলতে মই জনসাধাৰণক ক'ব বিচাৰিছোঁ তেখেতসকলে আমাক ভাল কমপ্লিমেণ্টছ দিব বুলি যদি আমাৰ কিবা ভুল ভ্ৰান্তিও হৈছে গানটোৰ ভিতৰত আমাক ভাল কমপ্লিমেণ্টছ দিব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ ৰুম্বা প্ৰদৰ্শনলৈ কি ক'ব আৰু ৰুম্বা প্ৰডাকশ্যনৰ তেখেতসকললৈ মোৰ বহুত বহুত ধন্যবাদ থাকিল তেখেতসকলে আমাৰ ভিডিঅ'টো ইমান ধুনীয়াকৈ সজাই পৰাই কৰি আছে এতিয়ালৈকে শ্বুটিং কৰি আছে ভিডিঅ'টো কমপ্লিট হোৱা নাই কমপ্লিট হ'বলৈ আৰু দিন আছে কাৰণ বতৰেও মানে ভালদৰে কৰিব দিয়া নাই বৰষুণ দি আছে তেনেকৈ আৰু जोङो बे बैसागोनि आगुवायै जों जा बैसागो बोथोरा सफैलायबाय बे मेथाइखौ जोङो रुमबां प्रडाक्शननि गेजेरजों जोङो दिनै शुटिंखौ लाबाय दङ आरो बिथांमोननि इउटिउब चेनेलावनो जोङो बे गासै रुमबां प्रडाक्शननि गासै जिखिनि फावखुंग्रि आरो दैदेनगिरिफोर दङ बिसोरनि गेजेरजोंनो गासैखौबो जोङो जाखिनि हायो मोजांखिनिखौ खालामनो बेखिनिखौनो जोङो हानायखिनिखौ जोङो दिन्थिनो होननानै सानदों रुमबां प्रडाक्शननि गेजेरजोंनो रुमबां प्रडाक्शननि दैदेननायाव जादों रुमबां प्रडाक्शननि दैदेननायाव जादों बेयो बे मिउजिक भिडिअ'आ बबे बबे जायगायाव लागोन बे जायगाखौ ओरैनो जोङो दा मेथाइआ गामियारि थासारि नालाय बेजों सोमोन्दो गोनांखाय जोङो बे गामियारि ओनसोल बे बोरिमुग ओनसोलावनो जोङो खालामगोन आरो लोगोसे खायसे मिथिंगायारि नुथायनि थाखाय जोङो एसे दारागाव आरो बेनि हाजो सेरफोराव जोङो लानो होनना सानदों सोर सोर रोजाब बे मेथाइखौ सुजुदोंमोन आङो आरो देंखोखौबो होदोंमोन ओमफ्राय रोजाबनायाव दङ आङो नन्द कुमार बर' आरो लोगोसे आंजों रोजाबफादों गुलजार आजिज बिथाङा दङ सोरनि मिउजिक बे मिउजिकखौ होदों खगेन सरगियारिया सोर प्रडिउस खालामदों नैबे एलबामखौ बे एलबामखौ दा प्रडिउसा बेयावनो जागोन रुमबाङानो जाहैगोन गासैबो बिथांमोननि आखायाव दंजोबो गासै भिडिअ माब्ला हगारगोन बेखौ जोङो बैसागोनि सिगां सिगां हगारनो सानदों दा जोङो एसे आवगाय हगारजागौमोन नाथाय जोंखौ बे मिथिंगायारि जे बोथोर बेयो जोंखौ जोबोर हेंथा होदों शुटिं लानायाव बायदिसिना बिथिंनिफ्राय जोङो जेंना मोन्दों बिनि थाखायनो जोंहा शुटिंआ लेट जादों बिनि थाखायनो जोङो एसे गोबाव जासिगोन आरो हगारनायाव थेवब्लाबो जोङो बैसागुनि सिगां सिगां नागारना होगोन जों रायजोनि गेजेराव मेथाइआ बैसागु ना गोदान बैसागुआ माने बियो बैसागु बिथिंखौनो लानाय जादों नाथाय बर'नि गुबै बैसागु मेथाइ होनना बुङोब्ला जोंनिया बैसागु मेथाइआव गोलैजोबाखै बियो जास्ट बैसागुनि जा खायसे आगजुफोरखौ दामनायबो जादों आरो देंखोबो जादों नाथाय गासै बैसागुनि कमप्लिटलि गोदोनि जोङो जाखिनि बिथिंजों थारनांगौ बे बिथिंखै जों खारजोबनो हायाखै बेवहाय गाहायै सोर सोर फाव खालामदों फावगिरि हिसाबै रमेन दैमारि दङ बिथां फंबाय आरो जारिमिन सरगियारि दङ आरो फावखुंग्रि महरै दङ मीनाक्षी बर' आरो मीनाक्षी राभा नायगिरि बिथांमोननिसिम मा खावलायनो सानो नायगिरि जोङो सानो आरो जोंखौ जायखिजाया भिडिअखौ जेन खेबसेबाबो नायो आरो जेन जोङो दा नायथार होननाबो बुंनो हाया मानो होनबा मोजां जागोन खि जाया जों बेसे हागौ बेखौ नाजागोन नाथाय नायगिरिफोरनि गोसोखौ बोहोनो जोङो ब्रा ब्रा रावखौबो नायथार होननाबो बुंनो हाया मोजां जाबा हारसिं नायजालांगोन बेनोसै आरो नोंसिनि भिडिअखौ लानानै माबायदि आसा दं भिडिअखौ लानानै जायखिजाया जोङो कनसेप्टफोराथ' जोबोर मोजां जादों आरो मेथाइनि जा थासारि बे थासारियाबो जोङो आथिखालनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि बुब्लि एबा जा हालोद बेफोरखौ लाना लिरनाय जादों मेथाइफोरा जेरैहाय जोङो खायसे सेंग्रा सिख्लाफोरा बा बैसागो बोथोर सफैब्ला खायसेफोरा ओरैबायदि होयो माने मबाइलाव फेसबुकाव स्टेटासा होयो फट' दैखांनानैल' नाथाय गुबै आखलाव नायनो थांबा बिहा जेबो रोंगौथि गैया बेफोरखौ लानानै लिरनाय जादों नायबा
जायखिजाया बेफोरबायदि बिथिंखौ लिरनाय जादों दानि थासारिफोरखौ नायनानैनो सेंग्रा सिख्लाफोरनि बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।